एंट्री मा नाम नोंनिया औ मयथो न'आलाय ए दे लोमजानाया लोमजाहैखागोन गोबाङानो सोरबा जुदि मबाइल सफैनोबा 10 थाखा 10 थाखानि मबाइल सफैनो हागोन ओइ ब्रादार बेंगल खुलुमबाय लोगोफोर जानानै लाग्रोगोन ओमफ्रायसो गेमनि खेलानि गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन दे जों दा चापागुरिनि हिमालय हटेलावहाय ओंखाम जाग्रोबाय बेनिफ्राय थांगासिनो दं नैबे लोगो सासे होगासिनो दं माजों जादों कफि बोरमा महाय जादों हिमालया दा हटेल हिमालयानि फिसा ब्रान्च जेनाखि हाइवेनि साहा बेयाव जादों बोरमा बेदर नै थारमाने जोङो बर'फोरनि जानाया सिगां ओमफ्राय गासैबो खामानिया उनाव ना मोनदो दा जाग्रोबाय ओमफ्राय थांनायसै दे बेनिफ्राय जागायबाय भिडिअखौहाय दा बिराद गोसो होनानै जाबाय नै लोगोफोर दा सान्दुङाव मायाव गसंनांगौ गोसो होनानै खेला नायनांगौ ना गफियाबो जाजोब्बाय नै दुरान कापनि जै बड'लेण्ड एफसिनि जै होनांगोन नालाय हब्रानांगोन बेनिखायनो बोलोखौ होनानै लाजोब्बाय नैबे हिमालय हटेलाव ओमफ्राय बेबायदिनो सार्भिस खालामगासिनो दं नै फंबायफ्रा राजु नैबे केबनि पार्मानेन्ट बे फंबाया माने बिराद सार्भिस दा आं फन खालामनानै बिदि नांगौ होनब्लानो जगार खालामनानै औ दा माने मोजां फेसिलिटि खम बेसेनाव मोनजायो होनब्ला नैबे हिमालयाव ओंखायनो आंबो फैयो अब्ला लोगोफोर ओंखारबाय ओमफ्राय दा थांगासिनो दं दासो सापागुरि आंथ' गारिखौ सालायनो बाबाय बिराद ना आदा खरेलुसखौ सालायहोबाय नै गारिखौहाय बे गोसो होना सालायगासिनो दं आरोखि नै ओमफ्राय गफिया माबा टिकेटनि माबा मोनसे बेले बेजे जादोंनो बेस्थ' नै औ मोननैखौ हाबदो लोगोफोर दा फैयै एन्ट्रि टु क'क्राझार सिटि अफ पिस होननानै बुंदों ओमफ्राय नै बेवहायनो गिबि गेटखौ जों मोननो हाबाय सिटि अफ पिस ओमफ्राय जों हाब्बाय ओमफ्राय हाबै सोरबा गारिफोरखौ ओरै फैनायबो नुदों दावखोबोनाय मिथिया बिसोर नायग्रांगौ ना नाया ना बिसोर इन्टारेस्टेड नङा हयथ' बिदिबो जानो हागौ खिन्थु गारियाबो दावखोनायाबो गोबां दङ लोगोफोर दा सफैबाय हाबग्रा गेट मेन रड नैबे बेनिफ्राय नैबे पेट्रल पाम्प बे पेट्रल पाम्पनिफ्राय जोङो लेफ्ट साइड हाबसिगोन गेटजों नायनि बेसे गोजान थांनो हायो जोंनि नैबे गारिया पार्किं आरिनि गारि जेव नैबो दोनदो नैबो दोनदो दुब्लिबारि खाथियाव दोनदो अब्ला जों आवगायबाय नै बे लामाजोंनो जों थाबायबाय थायो ओरैबायदि भिराव थाबायनाङोमोन माखासे समाव खिन्थु दिनैहाय जों लास्ट आवाराव फैनायखाय माने भिर गैले फ्राय हाबजोब्बाय आरो गरम मानसिफ्रा बा इसोरबा मा ओंखारफिनखो ना माखो मिथिले जायखिया जा जों हाबलांनासो नुसिगोन सिङावनि थासारि आदाखरने हारलायले नामा नोंलाय बल हमबायथाय मा जायो आच्छा आं दिनै कफि माथो जोंनिया टिकेटआ रेडि खादा दा थिनहरफिनजाला गेलेले कफि स' दिस इज साइ स्टेडियाम क'क्राझार ओरैहाय जाबाय नै मेन गेट ओमफ्राय मेन गेटआथ' जाहैबाय VIP एन्ट्रि जोंथ' VIP नङा जाहैबाय VIP टिकेटखौथ' अनलाइन मोनखायाखै ओमफ्राय दा जों थांबाय थानायसै जेनेरेल मानसिफ्रा बायह्रानिफ्राय नाहरदो मानसिफ्रा बुंजोब्बाय हनै जों आयं मनेनखौ लोगो मोनदों नै ओमफ्राय आयं मारै जाखो आं बैयाव बेमारि दं बेयाव थाहैसै ओमफ्राय नायले गरमाव हाले नायनो ओमफ्राय मान फैदोंमोन नों होमबालाय हाबाबालाय खामानि दङ दे एन्ट्रि मोनब्रै बोरायसो थांनाय बोसोरनि गोदानसिनमोन होबाय इस्टार्न जोंना जोङो इस्टा नै नायनि बारक'ड रिडिं खालामनायावबा माबायदि जायो जाखै नामा फंबाय आबाला बोखिनाय टिकेट गावग्रा डेन्जारलै खिन्थु नै साउथ आफ्रिकानिसो नामा करियानिसो नामा मानसियालाय लाखिदो
लांलिया मा नाम नोंनिया औ प्रजित नार्जारि मइथो न'आलाय अक्सिगुरि ए दे औ ओके हाबबोबाय जागाबा दंना गैले बुंजोबखालायबाय आंनो फुटबल डाइ हार्ड फुटबल फेन्स बुंजोबबाय जागाया ओइ जोङो बोरै बेनो जोङो इस्टना ओरै दा भागि इस्ट ओरै चलो ए अजाले फैदो माबा मोनसे जागोन इयो बुंजोबबाय नै सोरबा गसंबाय सोरबा जिरायबाय मा होनबावनाय अ माय गड जों हामायजों अखा थाइफ्रिनायजों ओमफ्राय जों मा खालामबावनाय महय दा अखा थाइफ्रिलायबाय दुरान काप जाबायथाय अखा हायो दा प्लास्टिकआव सोगासिनो सोर बोरैनो मबाइलफोरखौ बासायनांगौ ना दे बेंगलनि फुटबल फेन्स नै बेंगलनि ओइ ब्रादार बेंगलनिफ्राय फैदों ओइ ब्रादार बेंगल ए क'क्राझारनि बेंगल दा गाखोबाय ओरैबायदि गरम ओमफ्राय दा अखा थाइफ्रिबाय रावबो जेबो मोना जानो हागौ गावनि मबाइलफोरखौल' बासायनोहाय रेडि बयबो मबाइल सोयोब्ला 10 थाखा बरिया दे दा गसंबाय जिरायना नायजागोन ना नायजाया मिथिया औ जिराय होनांगौ ना गसं होनांगौ बिनि डिसिप्लिन मेनटेन खालामनायबो गैया टिकेटआथ' होदों केपासिटि बायदि बेनिफ्राय जोंनि टिकेट केपासिटि बायदिखौ जायगाफ्रा जिरायजोबनो मोनगोन ना मोना माबायदि एरेन्जमेन्टआ मिथिया बारा जादों टिकेटआ दासो एन्ट्रि ने एन्ट्रि दा 12,000 जननि गेजेराव 1,000 जनाथ' लोमजाखानायसै नोंसिनि फार्मासिफोरनि लाब जानायसैलाय नंगौना लोमजानाया लोमजाखागोन गोबाङानो बे डाइरेक्ट अखा सिजानो हायाना सोरबा मानसिफ्रा जोंथ' जेबो जाया जोंलाय दाहोना मानसि बै माने खेलाया मोजां खारदों मोनखाया मोननाया ना बे माबा मोनखाया ना हाखाया बे माबायाव हाखाया दासो जादों दा मिलायहांबाय र' ओइ बारा नायदो आं बेखौ फसायखायालै 9 नाम्बारखौ 9 नाम्बार गायलां गायथांखायनो फसाय आङो आजिमब्ला हाबदो खिन्थु दिनै Bos nawaran moजां dong. जाबायलै आयो जाबायमोनलै खिन्थु जाबायमोन मोजां गाहरदोंमोन केमेरायाव रिपिट खालामनायखौ जोबथारबाय जाबायमोन
फैसा थाबा बिदि मोनलाबाया रिक्रुट जायोना जाबायना मोनदों chưa?